बांग्लादेश का टुकड़ा टुकड़ा करके ग्रेटर तिप्रालैंड बांग्लादेश से बनाएंगे। बांग्लादेश न सोबायै ग्रेटर तिप्रालैंड सनामनाय हनै बुबाग्रा प्रदुत सामानि आबो बांग्लादेश नि बो आमसानो खबै सनामजागनाय आबो बुबाग्रा जोंनो साइ खोना रलिया हाइफानो अकक जदिनो गुबै मुख थांगो ओंखा हनके बांग्लादेश नि बो आमसाय बसुक जरातै ग्रेटर तिप्रालैंड खबजागनानि चान्स दं आबो आं नरगनो साइ खोना रनाय अ भिडिअ जों गोबांमा हिस्टरि बुक्स परिमानि बिसिंतै अमहाय हनै साइमानखा दाबुक जों जे त्रिपुरानि मेप नगै दंमानि आगिनि जरावो त्रिपुरा हा आबोनि साइ ताइबो कतरमा दंमानि से दाबुकनि अ त्रिपुरानो आगिफुरु हिल तिपेरा एबा पार्बत्य त्रिपुरा हनै सिनिजागो अ हिल तिपेरानो कारै जे अलका जागा त्रिपुरा खबजागमानि आबोनखे प्लेन त्रिपुरा एबा समतल त्रिपुरा एबा चाकला रोशनाबाद होनो अ चाकला रोशनाबाद आमसायो जरा गदगमा रमै त्रिपुरानि बुबाग्रा रक शासन खालायफायख्या अ आमसायराव ओंखा दाबुंनि बांलादेशनि कुमिल्ला डिस्ट्रिक्ट सिलेट ब्राह्मणबाड़िया डिस्ट्रिक्ट नवाखाली डिस्ट्रिक्ट आबरक खबजागो भारत स्वाधीन ओंमानियावल 1949 बिसिओ त्रिपुरा इंडिया बाय मार्जार एग्रीमेंट उंफुरो आ जागारकनोबो त्रिपुरानि खबजागो हनै मार्जार एग्रीमेंट सैजागलिया आफुरोनि सिमी आबो त्रिपुराव खबजागलिया बुबाग्रा प्रदुत बांग्लादेश न सोबायै ग्रेटर तिप्रालैंड सनामनाय हनै सामानियाबो सय खलायमानखे बांग्लादेशनि अ कुमिल्ला डिस्ट्रिक्ट ब्राह्मणबाड़िया डिस्ट्रिक्ट नवाखाली डिस्ट्रिक्ट ताइ सिलेट आमसाय ग्रेटर तिप्रालैंड खबजागनानि चान्स दंगो अ थाइरकनो बुफुरुनि सिमी चाकला रोशनाबाद हनै बुमुं फारजाखा आफुरु त्रिपुरानि बुबाग्रा साबो दंमानि आबरकनो तैयै अ चेनेलो आलका भिडिअ सनामजाक दंगो नरक आबरकनो नायनाखे साकानि अ भिडिअ नो नायमानो दाबुकसुक जरातै आसुनो इसिनाय जतननो हामबाय।